दिनै 17 मार्च खालि क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय देबिटलायाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ 3थि बोसोरसालिया जथुमा खुंदों। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो खोनासंनि फै। जोबोद मोजां जथुमा खुंदों। बेवहाय बर'जों लोगोसे गासैबो हारिनि सुबुंफ्रा गाजा गोमजायै बाहागो लादों आरो बेनो फोरमान जे रायजो राजाफ्रा जे इउपिपिएलखौ आरोबाव दावगालांनायखौ लुबैयो, रायजो राजानि खामानि मावनायखौ लुबैयो, गोख्रों जानायखौ लुबैयो। बिनिनो फोरमान परबतजरा ओनसोलखौ जोंहा गोबां जौगाहोनांगौनि खामानि मावनांगौ दङ। दा बेखौ जोङो आखायाव लादों आरो फैबाय थानाय समाव परबतजरा ओनसोलनि स्कुल, बे ओनसोलनि बायदिसिना जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय जोङो गोबां बिथांखि लादों आखायाव। आरो इउपिपिएल हान्जा हिसाबै जोंनि जिखिनि मावथिफोर बिथांमोनाबो बे ओनसोलनि जायखिजाया जेंनाखौनो सुस्रांनो थाखाय हाबाफारि लागासिनो दङ। दिनै आं बेवहाय फैनानै गिबियावनो देबिटला हाइ स्कुलाव हाबदों आरो बे स्कुलनि थासारिया थिंफ्रा मोजां नङा, गोजाम जाजोब्बाय। बेनिखायनो बे फरायसालिनि थाखाय 15 लाख रां बे स्कुलखौ रिन'भेसन खालामनो थाखाय आङो फोसावदों। बेजों लोगोसे 35 लाख रां बेवहाय अडिट'रियाम लुनो थाखाय फोसावदों आरो बाखि जि जेंना दङ बे ओनसोलनि आङो दैदेनगिरिफोरजों रायज्लायनानै बाखि जेंनाखौ सुस्रांनायनि हाबाफारि लागोन। जोबोद दुखुनि बाथ्रा। 17 बोसोर मोनदोंमोन आगोलनि सरकारा, बेवहाय गोबां खामानि मावनो हागौमोन, नाथाय बेखौ नायख्लेंनानै दोनदों। बे ओनसोलाव फैनानै सोरबा हा आवग्रिदों, साहा बागान लुदों, राबार बागान लुदों, नाथाय बे ओनसोलखौ जे जौगाहोनांगौ बेनि खामानिखौ बिथांमोना मावाखिसै। नाथाय जोङो परबतजराखौ नोजोर होदों। गुरुदेबनि गुरुधामनिफ्राय लानानै जेसेबां बेवहाय माखासे हाबाफारि मावनांगौ दङ बेखौ मावनो थाखाय जों आखायाव लादों। जोङो बिनि थाखाय माखासे अल्टारनेटिभ हा नायगासिनो दङ आरो गुरुदेबनि रुपानि मुर्ति गायसननाय बे हाबाफारि आवगायगासिनो दङ आरो बाखि जिखिनि बिथांनि फबनाय जायगा बेखौ समाधि बेखौ मोजां बानायनो थाखाय जोंनि सरकारा अलरेडि फैसा सेंसन खालामनाय दङ। जों बेखौ थाबैनो मावगोन। अलरेडि बिनि प्रसेसा जागासिनो दङ। अलरेडि कलेज गंजि कलेजा जानायनि लामायाव, बाखि हायार सेकेन्डारि हाइ स्कुलफोरखौ जों खालामनो थांगासिनो दङ। बिनि थाखाय आसाम सरकारजों जोङो रायज्लायगासिनो दङ। बियो थाबैनो जागोन।